खोमा सुफ्लंखांबाय आयंजों सुफ्लंजादों दा बिबैजों बामजानानै थाबाय आरो सादोंदां नै गाबदों नै हेल' एभ्रिवान खुलुमबाय दा आङो बेंटलाव थांनो ओंखारदों एप्रिलाबो देलायखाजोब्बाय आंहाबो देलायखाजोब्बाय रेडि जाबाय दा जोंना आंनि बिमाया एसे लोमजानानै दङ नालाय देहाया सुख नङा बेखौनो आङो नायनो थांनो नागिरबाय जोंना एप्रिलनाबो स्कुला बन्द जाबाय मा होनो दुर्गा फुजानि बन्द मोनबाय बेखायनो जोङो ओरैनो थास्लायस्लाय नायनानै फैनोसै होननानै सानबाय आरोखि जोङो रेडि जाजोब्बाय नै लेडियाबो उन्दुगासिनो दङ जोङो थांनोसै बाय बाय हेल' मामिनो हेल' थांसै ने आबैनाव थांसै जोहायले रेडि मामि बेंटल सफैबाय नै दासो आङो न'आव सफैबाय नै फंबायनि बिबार गायग्राया गैला सिख्लाफोरबो गैया मुबो गैया न'फोरानो लेथें फेथें जाजोब्बाय फोसाबग्राबो गैया बिबाराबो नै दा गैया बिबारानो इयाव बिबार गायोमोन दाना बिबारानो गैला नै जोबजोबलांबाय ओइ लिडिया बिबैजों बामजागासिनो दं लेडिया बिबैजों फैस्लाबनानै बामजाबाय नै आबैजों बामजाबाय नों बा गैया न'आनो नै हाग्राबारि जाजोब्बाय सिख्लाफोर गैया नालाय रावबो गैला मोना बाथौआ साइकेल दोनथेलायनाय बेयाव आङो अमा आथिंखौहाय गोदानो होननानै लाबाय दानिया थांगोनावहाय खोजोमा दंमोन आरोखि सेस खोजोमायानो अरलाजोब्बाय आरो बेहाय फाइनालि आङो बेंटल सफैबाय अमा आथिंबो गोदानांसिगोन मानो होनबा जोंना आइमोना अमा सिथारदोंमोन नालाय ओमफ्राय आंनि फेभरेट खाजायाबो अमा आथिं बेनिखायनो आङो अमा आथिंखौ गोदानोसै जानोसै रावबो गैया ओंखायनो आंनो गोदानोसै नै ओरै आबैजों नानिजोंबो दङ नै आबैजों नानिजों आबै बामदों नै ओमफ्राय ओरैबो नै जास्टिन दङ लाहा नुलायो
अमा आथिं सावदों अमा आथिं अमा आथिं सावदों बेयावबो दंबावो नै अमा आथिं रावबो गैया नालाय आंनो मावनानै जाफैनांबाय आरोखि आंनो सावनांबाय आंनो मावनांबाय आंनो जानोसै आंनि फेभरेटखा नालाय जाखायग्रा बे बेयाव अमा बेदरा गोरान बेयाव फोरानगासिनो दङ अमा बेदरखौहाय बैयावबो दंबावोमोन आरो बै औवाखौबो फोरानगासिनो दं सानब्रैसो बेखौ फोरानदों ओमफ्राय नैबे नै मालाय नै बेहाय लेडियाखौ खोमा सुफ्लुंनो होननानै दाग होनो नागिरबाय रावबो होनोनो रोङा आरोखि बेखौनो मिनिबाय थाबाय बिबैया सानैबो बिबैयानो जायो मेगन थाइब्रै गोजासो नै लेडियाया खोमा सुफ्लुंजानानै गाबदों खोमा सुफ्लुंखांबाय आयंजों सुफ्लुंजादों दा बिबैजों बामजानानै थाबाय आरो सादोंदां नै गाबदों नैलाय नै गामियावनो सुफ्लुंबाय